खुलुमबाय नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोना मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आङो मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंनो नाजादों। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नाङोब्ला प्लिज जोबनायाव लाइक खालामबानो जाबाय। रन्जन दैमारि बिथाङा बेल मोननायाव आसाम सरकारा जेबो हेंथा होनाय नंला बेबादि बुंदों मन्त्री उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। नाथाय बेल मोनब्लाबो बिथांनि केसआ आबुङै जोबाबो जानो हागौ बेबादि बिथाङा बुंदों। मानोना बेवहाय मोनसे आयेननि बिखान्थि दं। बे आयेननि बिखान्थि बादियै बिथाङा जाबादि पानिशमेन्ट मोनदों, जाय सेक्सन बादियै बिथाङा पानिशमेन्ट मोनदों, बे पानिशमेन्ट हिसाबै बिथांनि पानिशमेन्टआ जोबाबो जानो हागौ। बेल मोनब्लाबो बेल मोननानै बिथाङा उदां अख्राङावथ' फैनो हागौ, नाथाय आबुङै बिथांनि केसआ जोबाबो जानो हागौ बेबायदि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बुंदों। बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों, आसाम सरकारा बिथांखौ बेल मोनहोनो बा जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय माखासे नारा नाथा नाजादों बा जुजिदों। आसाम सरकारा बेखौ सिरियास लादों बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरो बिथाङा रन्जन दैमारिनि रिलिजखौ लानानै जाबायदि जोंनि सुबुंफोरा एक्सएनडिपि बिथांमोना धरना खालामबोदों, बे धरना खालामनायखौ बेबायदि डेम'क्रेटिक भाबै सोमावसारनायखौ बिथाङा गाज्रि मोनाखै होनना बुंदों आरो बेबायदि खालामनाया स्वाभाबिक होनना बुंदों, खालामखागोन। नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, मा जेसेबां दावराव दावसि खालामबाबो जि खालामबाबो बेयो आयेन बादिसो जागोन। बिनि बेल मोननायखौनो बुं, जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनायखौनो बुं, गासैबो आयेन बादिसो जागोन होननानै बुंदों। बिथांनि मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राया बेनो जाहैबाय जे आसाम सरकारा बिथांनि बेल मोननायाव, बिथाङा बेल मोननो थांनायाव जेबो अबजेक्सन होनाय नंलिया। बेनो सबसे मोनसे मोजां इम्पर्टेन्ट बाथ्रा होननानै आं सानगोन। सरकारा सिरियास लादों होनना बुंदों बे बाथ्राखौ, बेनो जोंनि थाखाय गोजोनथावबो खौरां होनना बुंगोन आङो। स' आयेना मा बुङो बेखौथ' जों मिथिला, आं सासे आयेननि एक्सपार्ट नङा। जुदि आयेननि एक्सपार्ट जानायमोनबा आं नोंथांमोननो दिनै फारि फारि बे बाथ्राखौ बुंगोन। नाथाय नोंथांमोना आं मोनसे एडभाइस होनो हायो, मा नोंथांमोना जुदि बे लाइफ इनप्रिजनमेन्ट बा उम्रकैद बा आजीवन काराबास बेबायदि पानिशमेन्टनि बाथ्रा बा बेल मोननायनि बाथ्राखौ मिथिनो लुगैदोंबा बा रन्जन दैमारि बिथांनि जि दाय बेखौ 14 बोसोरनिख्रुइ माबायदि खम खालामनो हायो आसाम सरकारा, भारत सरकारा, बेनि सोमोन्दै नोंथांमोनखौ मिथिनो थाखाय आं मोनसे एडभाइस होगोन। बे एडभाइसआ जाहैबाय, जोंनि बर' सुबुंफोरा ल'नि सोमोन्दै, आयेननि सोमोन्दै, पानिशमेन्टनि सोमोन्दै संबिजिर बादियै बा जोंनि आयेन बादियै सासे दायनिगिरिया पानिशमेन्टखौ बोरै मोनो, पानिशमेन्टखौ बोरै सरकारा खमायनो हायो, बेसेबां बोसोरसिम खमायनो हायो, बा बेलखौ बोरै मोननो हायो, बेफोरनि सोमोन्दै फरायनो थाखाय एसे मिथिनो थाखाय आङो रिक्वेस्ट खालामगोन जोंनि सुबुंफोरखौ। बेवहाय जुदि जों क्लियार काट जायोबा, आबुं नलेजआ जुदि थायोबा, थारैनो जों बिथांखौ रिलिज खालामनो हायाबाबो बिथांनि दायखौ एसेबाबो खमायनो थाखाय जों माबा मोनसेथ' सरकारखौ प्रेसार होनो हागोन होननानै सानो। जेरैहाय नोंथांमोननो मोननैसो सेक्सननि बाथ्रा बुंनि, जेरै आइपिसि सेक्सन 53, 55, 57, बेबायदिनो CRPC सेक्सन 433, 433A, 437 बेफोरखौ नोंथांमोना नायजागोन। बेबायदिनो भारतनि संबिजिरनि आर्टिकल 72, आर्टिकल 161 बेफोरखौ नोंथांमोना फरायनानै नायजागोन। फरायनानै नायोब्ला जानो हागौ जाय बिथांमोना रन्जन दैमारि आरो माखासे एनडिएफबि बिथांमोननि जेलनिफ्राय बरननायनि थाखाय माने नारा नाथा गोरबाव सोना लानानै सोमावसारनो थाखाय थांखि लाबोदों, बिथांमोना बेनि नलेजखौ लानाया मोजां जागोन होननानै आं सानो। बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंगोन, गोसो जायोबा जोंनि आसाम सरकारा मा खालामनो हायो, रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बाहेराव लानानै फैनो हायो। आरो जेलनिफ्राय बाहेराव लाबाबाबो आसाम सरकारा गोसोबा बिखौ 10 बोसोरसिम बिनि दायखौ खमायनो हायो नाजाबा। आरो बिथाङाथ' खै बोसोरमान जेलावनो थाखाबाय। जुदि 10 बोसोरसिम खमायबोयोबा बा 14 बोसोरनिख्रुइ जुदि खम खालामबा बिथाङा खै बोसोरमान जेलाव थाखाबाय। बेबायदिनो बिथांनि जेलाव थानांनाय समखौ गोसोबा आसाम सरकारा, भारत सरकारा खमायनो हायो बा गोसोबा जेलनिफ्राय बहननोबो हायो। आं बेखौनो माने बुजिना मोनो आरो बेफोरखौ फरायनानै। स' नोंथांमोना क्लियारै फरायनानै, आं ल'नि स्टुडेन्ट नङा, ल'नि स्टुडेन्ट मोनबा नोंथांमोना आङो बिजिर बिजिर फोरोंनो हागौमोन बेफोर बाथ्राखौ। मिथिखायनो आं नोंथांमोननो मा बेफोरखौ फरायनो होदों। स' जोङो माने बाराव थिर गावबाय थाबा जानाय नङा, हावायाव भेकुवामाव थिर गावबाय थाबा बे थिरा रावनियावबो नांनाय नङा। स' जों खायसे बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां। दिनैनि समाव जों जुदि गासैबो आयेन कानुननि बाथ्राखौ मिथिनानै लाजोबालासिनो होख्रावबाय थायोबाबो, धरना खालामबाय थायोबाबो मा थिग माने एसेबां स्ट्रं जानाय नङा होननानै आं सानो।
स' जों बेफोरबायदि आयेननि प्रक्रियाखौ जुदि मिथियोबा जानो हागौ बिथांखौ बा बेबायदि माखासे जोंनि प्रेसारखौ सरकारा खोनासंगोन। दा जिहेतु उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंखाबायनोखा आसाम सरकारा बेल मोननायाव जेबो अबजेक्सन होनाय नङा। नाथाय बेल मोननायनि ओंथिया बे नङा जे बिनि गासैबो दाया जोबगोन। कर्टआ बिनि सायाव माबायदि क्राइटेरिया लगायना दोनगोन जोंथ' मिथिया। बार बार थानाव थांबाय थानो गोनां जानो हायो, बार बार कर्टआव थांबाय थानो गोनां जानो हायो, बा इलेक्सन गेलेनो मोना जानो हागौ, मोनसे एरियायावनो बाउन्डारि खानानै बिनिफ्राय ओंखारनो मोना खालामना दोननो हायो। बेबायदि बायदिसिना क्राइटेरिया खालामना दोनोब्ला बिथाङा बेल मोननानै उदां अख्राङाव फैयोब्लाबो बेथ' जेबो मिनिं गैया जाहैगोन। स' जोंनि रायजो राजाया बेफोरबायदि माखासे बिथिंखौ साननानै सरकारखौ नारसिननांगोन। बेल मोनदोंबाबो लोगोसे मा क्राइटेरिया खानानै होखो। जुदि आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंबा, माखासे जोंनि बर' रायजो राजाफ्राथ' रन्जन दैमारि बिथांखौ मोजां मोनखायो। नाथाय बिथांखौ बेल मोननायनि उनावबो जुदि राजखान्थियाव आखाइ होनो मोना बेबायदि जे खालामनानै दोनोबा बेथ' जोबोर गिदिर माइनास पइन्ट। बा बिथाङा जेराव मेरावनो थांनानै मिटिं दावथिं खालामनो हाया बेबायदि जुदि बुङोबा बेबोथ' जोबोर गिदिर समस्या जागोन। माने ओंखारनाय ओंखारि एखे बाथ्राजों आरो गोबां बिथिं थाबावगोन। माबा खालामना दोन कर्टआ। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, बे केसा हाइकर्टआव सोलिबाय दं, नाथाय सुप्रिम कर्टआलागैबोथ' थांनाय मोनसे चान्स थाहैबाय। स' आंनि बांद्राय नलेज गैया बेफोरनि थाखाय, जास्ट आं बुंदोसो। माने गोजोनथाव खौराङा बेनो, बिथाङा बेल मोननायनि लामायाव, जामिन मोननायनि मोनसे लामायाव दं। जेबो गैथाराबाबो जामिनखौ मोनबाबो एसेबाबोथ' सान्ति जागोन। जामिन मोननायनि उनाव मोनसे स्टेप आवगायनायनि उनाव बाखि स्टेपखौ जों नांनो एसे स्कप मोनगोन, थारैनो स्कप मोनगोन। स' नोंथांमोना मा सानो मिथिया, कमेन्टआव लिरबानो जाबाय। बिथाङा बेलखौ मोननायजों लोगोसे बाखि माखासे क्राइटेरियाखौ जोङो गैया खालामनो हागोन ना हाया। स' गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, बिथाङा बेल मोनबानोल' जानाय नङा, बै माखासे क्राइटेरियाखौ मा खानानै होगोन बे साननो गोनां बिसय जाहैबाय। जिहेतु आसाम सरकारा अबजेक्सनानो गैखालिया बे बिथिङाव उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंनाय बादिब्ला, नाथाय मा क्राइटेरिया खाना होयो बे साननो गोनां बिसय जानानै फैबाय। आसा खालामबाय नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों। स' थेंक इउ, बाय बाय।